हेलो लोगोफोर गुड इभिनिं बयनिसिमबो नोंथांमोननि सिगाङाव फिन खेबसेबाव मिनि ब्लग लानानै फैलायबाय बोथोराथ' बिराद गरम मावबाबो खस्थ' जाबाबो लोंबाबो खस्थ' नङा होनब्ला ओमफ्राय बिदिनो सम सम एसे फ्रि टाइम लानानैहाय गथ'फोरखौ गेलेनो होथावथाव साखाथियाव थांबाय बायो आरोना एसे गुसु बार मोनबाय बायगोन खोमा होननानै अब्लाबो गैया आरोना लोगोफोर बिराद गरमखा बोथोरा ओमफ्राय साननैसै माने मोनायाव अखा हाबाय थानाय आरोना लोगोफोर ओमफ्राय सानावहाय दुङो आरो बिराद सान्दुं जेबो खामानि मावनोनो हाया आरोना जाबाबो सान्थि गैया ओमफ्राय गरमनि थाखाय दुगैयो बार दुगैयो अब्लाबो माने थान्दा मोना आरोना लोगोफोर नै आंबो दा बावैसो दुगैखांबाय ओमफ्राय रागा जोंनानै गरम खामानि मावदों आरोना लोगोफोर नैबे उलाथ' गुदुं नङा होमब्ला अब्लाबो माने गरम खामानि मावबाय नैबेफोर माने न'आव थानाय उलमोन आरोना लोगोफोर ओमफ्राय आङो बेखौनो एसे टाइम पास गरमखौ बोरै टाइम पास खालामनो थ' बेखायनो आङो बानायबाय आरोना लोगोफोर नै बिराद गिदिर बानायबाय आं बिराद गिदिर बानायबाय लोगोफोर अरेन्ज कालारा गैला ओमफ्राय नैबे कालारा दं बांद्राय गुवार सुनो बानानै आं सुवासै अरेन्ज कालाराबो थोआ लोमा जाबाय ओमफ्राय नैबे आङो कमप्लिट खालामनो लाबाय आरो बेबायदि बानायबाय नै आङो लास्टाव आरोना ओरैनो खोबसाबला बायनो होननानै गरम दिन जिहेतु मा खालामनो बेखौनो आङो दा बानायगासिनो आरोना दुगै लोबै अब्लाबो जेबो सान्थि गैया लोगोफोर नोंथांमोना माबायदि मोनदों बे गरम बोथोराव कमेन्टनि गेजेरजों खिन्थाहरलाय लोगोफोर बिराद जाला आरोना लोगोफोर हरावबो बिदिनो कारेन्टफोराबो माने हाफ भल्टेजसो जाना फैयो आरोना बिराद बोरैबा ओमफ्राय माथो होनबावनो आरोना बिदिनो दिन बारहोनांसिगोन बे गरम बोथोरखौ बांद्रायथ' गैखालानोसै फुजा सिजोनथ' फैगासिनो नङा होमब्ला थ' बाय बाय बयनिसिमबो